सेंग्राफ्रा आंखौ उल्था गियो। दाखालि मा जादोंमोन, सानसेखालि आङो बेबायदि बिलिफां टाइमाव जों मोनसे सेन्टाराव जिरायबाय दंमोन। जेला सेन्टाराव जिरायबाय थायो साथाम सेंग्रा बाइक गाखोना फैदोंमोन। दाब्लिं साखैजानिफ्राय जौ लोंनानै बिराद गोसा सलायबोदों। जोङो बाजार खनायाव जिरायबाय दंमोन। बिलिफां टाइमाव बयबो माने बिमा बिफा, बिमाजों बिफाजों फिसाजोजों, बिमाजों फिसालाजों इभिनिं वाक खालामदों। बिसोरो मा खालामबाय, जौ लोंना फैनानै सेंग्राफोर बारा गेदेर गेदेर नङा, इसोरबायदि बाबुमोन बै मबाइल खेबबाय थानायफोरबायदि जौ लोंना फैनानै होख्रावफैदों। ओरैबायदि गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनानै होख्रावदों जेन'बा बे बाजारसालिया हाग्रा बारिसो, बे हाग्रा बारियाव जों मासे मासे जुनार। खाथियाव थानाय लोगोफोर सेंग्राफोरखौ बुंबाय आङो, बिसोरखौ बेबायदि नागारबाय थाबा जानाय नङा, होसोनांगौ होनबाय। थ' होनबा सार नोंनि गारिजोंल' होसोनोसै बेबायदि बुंनायखाय मा जाबाय, गारिखौ लानानै थांबाय आङो। गाखो होनबालाय आंनि गारियावनो। गारिजों होसो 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 मोनहैबाय ससे लामायाव। मोनहैबाथाय गारिनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो बिसोरथ' रावखौबो सिनाया, आंखौल' सिनायो। गारिनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो सासेया बारनानै जगासिन जोबाय गांला। सिखारफिननानै नायोब्ला सोरखौ सिनाय, बिसोरो फैला जाबाय। आंखौल'सो सिनायना बाखिखिनिखौ सिनायला। फैला नोंखौ नायगोन जाबाय। ओइ बाबु आं नङा दे, आं नङा जाबाय। नोङा नोंनो जाहैबाय, नोंखौबो नायगोन। साला मा नोंखौबो नायगोन, नोंखौबो नायगोन। ओंखायनो आंबो गोदो शिलंआव फरायोमोन नालाय, शिलंआव फरायनाय बे खासियाफोरजों केरेट सोलोंदोंमोन आङो। फिनजा बारनानै आंबो थास होबाय लांगाव। मिथिगौ ना? दानाथ' आंखौल' सिनायनानै थाबाय सेंग्राफ्रा। नायगोन फैला होनलांबाय, नायगोन फैला होनलांबाय नालाय आंनाबो कनसियासखा। ओंखायनो आङो बे गारियाव नैसिनि गोलाव थुंग्रि लाखायो, नैसिनि गोलाव थुंग्रि लाखायो। बिनि 15-20 दिनसो उनाव बिसोरो आंबो साहा बार जानो होननानै थांदोंमोन। अब्लाथाय बिसोरो मा, साबासो सेंग्राफोर बे जार्मान बारिनिफ्राय ओरै ओंखारबाय। अन्थाइ लादों, सोरबा सोरबा टकन लादों, थारमाने गारियाव खुबैखासिगोन। गारिखौ लाखियाबानो खुबैगोन। ओंखायनो आंबो मा, गारिखौ लाखिबाय। लाखिनानै एसिनि गोलाव थुंग्रि गारिनिफ्राय थंब्लेट दिहुनबाय आङो। दिहुननाय लोगो लोगो होबाय खारनाया सेंग्राफ्रा। थ' बेबायदि आरोखि।